Bustuhnya sekolah itu orang berarti siapa-siapa. थांना थानो हागोन ना हाया जाखो मा थुनानै नङा नोंनालाय जोंना हामा हामा टेनसन लानानै लोगो थौदो बेरायनोसै कभी मेरे साथ कोई रात गुजार तुझे सुबह तक मैं करूं प्यार आङो दैनिफ्राय आङो सेर लोंबाय आङो फेबाय ओंखामबो जानो हाला गोबां आं मोनबाय आयदा हापानि बागानाव माखासे थायसुमदा थायना दं हामला खालामनांगोन थौ लायनोसै बेखौनो montoso oh miya आंनो फैसा होनानै आंखौसो एक्सटिं खालामबावदो इयो